हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय दिनैनि दुखुनांथाव खौरां बेनो सासे बर' सिख्लानि गोथै देहा बोखांदों दिल्लीयाव गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय धनसिरि महकुमानि सिङाव थानाय बसाफुथार गामिनि होननानै खौरां मोनथिनो मोनदों दिल्लीयाव खामानि मावनो थाहैदोंमोननो दा बेखौ गावनि माने भारा न'निफ्रायनो माने गोथै देहाखौ बोखांनो हादों होननानै खौरां मोनथिनो मोनदों आरो बेखौ पिंकी बर' होननानै सिनायथिदों जोबोद दुखुनांथाव जोंनि गेजेराव बेफोरबायदि सानफा मोनफा बेफोरबायदि जाथाया जागासिनो दङ जोबोद दुखुनांथाव नङा होमबा जोंनि गेजेराव बेफोरबायदि बर' आइजो बर' सिख्लाफ्रा गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैनानै एबा गुबुनाव फरायहैनानै गुबुनाव साख्रि मावहैनानै गोबाङानो बेफोरबायदि बुथार जादों जोबोद दुखुनांथाव गुबुन हादरावल' नङा जोंनि जायगायावबो जायो नाथाय फ्राय बांसिनानो जोंनि जायगायाव बेफोरबायदि जाया आरो गुबुनाव जानायखौ जों बांसिन माने दुखु मोननाय फोरमायो नङा होमबा गुबुन जायगायाव थाहैगोन फरायनो थाहैनाय आरो बबेबा साख्रि मावनानै थाहैनायाथ' गुबुन बाथ्रा नाथाय जोंनि गेजेराव ओरैबायदि दै बर' सिख्लाफ्रा एबा बर' आइजोफ्रा गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैयो गावनि फिसायजों थाहैनाया गुबुन बाथ्रा एबा गावनि न'खरनिजों थाहैनाया गुबुन बाथ्रा किन्तु खायफा ओरैबायदि बर' आइजोफोर दङ बर' सिख्लाफोर दङ गाव हारसिङैनो गुबुनाव खामानि मावनो थाहैगोन सिख्ला गोजायैनो एबा हिन्जाव गोजायैनो एबा हिन्जाव माहारि गोजायैनो खामानि मावनो थाहैगोन बैसोरो एसे गाव गावनि जिउखौ साबधान लाखिनाया मोजां एबा गाव गावनि जिउनि बेसेनखौ मोनथिनाया मोजां दा ओरैनो आबां जाबां खायफा ओरैबायदि गुबुन जायगायाव थांनानै एबा गुबुन जायगायाव खामानि मावहैनानै गावनि जिउखौ फोजोबजायो अथवा जिनाहारि खालामनानै हयथ' माबा मोनसे बाथ्रानि थाखाय एबा जाहोननि थाखाय नङा होमबा आङो दा बे सिख्लाखौ लानानैबो रुजुनानै बाथ्रा बुङाखै जास्ट आं गोबां बर' सिख्ला एबा गोबां बर' आइजो माहारिनिसिम बेखौनो सांग्रांथि होदों गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ सान एसे सोरनाथो माने न'खराव फैसा थाखानि गोनांथि जाया नङा होमबा बयनाबो गोनांथि जायो किन्तु बे गोनांथि जादों होननानै ओरैनो गावनि जिउखौ बबेयावबा बावसोमनानै एबा बबेयावबा होसोमनानै खामानि मावहैनानै थानांगौ बे नङा गाव गावनि लाइफखौ गाव साननांगोन जोंनि बर' हारिनि आफादफोरा गोबाङानो बादा होयो बर' आइजो बर' सिख्लाफोरखौ गुबुन हादराव एबा गुबुन काउन्ट्रि गुबुन स्टेटआव माने खामानि मावनायफोरखौ बादा होयो गोबाङानो बर' आइजो एबा बर' सिख्लाफ्रा गुबुन हादराव थांनानै गावनि देहायारि फालांगि मावनायखौबो जों नुनो मोनदों भाइरेल जानाय नुनो मोनदों सोरबा हमजानाय सोरबा बुजानाय सोरबा गुबुन हारिनि हौवाजों एबा सेंग्राजों हाबा जानानै गारजानाय गावनि लाइफखौनो गावनो बरबाद खालामनानै लानांनाय एबा लानाय गोबां नुदों बेनि थाखायनो जोंनि बर' हारिनि आफादफोरा एबसुआनो जा गुबुन BLTA जि जोंनि बर'नि आफादफोर दं बैसोरो सिगांनिफ्रायनो एबा गोदोनिफ्रायनो बादा होबोगासिनो दङ जोंनि बर' आइजो एबा बर' सिख्लाफोरखौ गुबुन हादराव खामानि मावहैनायखौ नङा होमबा दा बेनो गुबुन हादराव खामानि मावनाय आरो निजे जायगायाव खामानि मावनाय गोबां फाराग दङ दै दा गुबुन जायगायाव खामानि मावनानै माबा मोनसे जाब्रबथाय जागोन माबा मोनसे जेंना सोमजिगोन दा बेफोरबायदिनो गुबुन जायगायाव थांनानै बुथार जाबाय एबा गावनि भारा न'आवनो जुदि गोथै देहा मोनबाय सोरजोंबा बुथार जाबाय सोरजोंबा जिनाहारि खालामजाबाय दा बेनि बेलायाव दा बर'नि जि आफादफोर दं बेनि फारसे आरो फिन माने फैफिनो अब्ला मा बुंगोन सिगांनो बादा होखादोंमोन दा मानिखौ मा खालामनो उपाय गैया दा बेफोरबायदिनि थाखायनो सोरबाया गाज्रि मोनो बादा होनायनि थाखाय दै बादा होनो मा दरखार नङा होमबा दा बादा होनाया नों आंनि बयनिबो बिबान नङा होमबा दिनै आंनिखौ नों बादा होआ नोंनिखौ आं बादा होआ गाबोननो जुदि बेफोरबायदि थाङै गुबुन हादराव बुथार जायोब्ला जिनाहारि खालामनानै नङा होमबा फैसा थाखा सेख'नानै लांजानानै फैसा थाखानि थाखाय जुदि मार्डार खालामजायोब्ला जोबोद दुखुनांथाव नङा होमबा दा गाव गावनि लाइफखौबो एसे सान आं रावखौबो गाज्रि बुंनो थाखाय आरो रावखौबो मुं थांखिनो लुबैया किन्तु गाव गावनि लाइफखौ गाव सान जोंनि आसामावनो एबा जोंनि जायगायावनो
खामानि मावनानै गोबां रां आरजिनो हायो बर' आइजो एबा बर' सिख्लाफ्रा। नाथाय मोनसे खोथा ओरैबायदि जोंनि जायगायाव मावोब्ला माबा मोनसे बिजनेसआनो जा माबा मोनसे हाजिरा खामला माबा मोनसे खामानियानो जा कन्टिनिउ मोना आरो मासे मास मोननाय माने जेबो कम्पानि खामानिफोर माने गैया आरो मोनोब्लाबो जोबोद खम। सोरनावबा हाजिरा मावब्लाबो दामफोरा जोबोद खम, सोरनावबा दाहोना सोरनावबा रुवाथि हयथ' बबेबा कम्पानियाव थायोब्लाबो दामफोरा जोबोद खम माने दरमाफोरा सेलारिफोरा। दा बेनि थाखाय गुबुनाव माने गुबुन काउन्ट्रि गुबुन स्टेटफोराव थाङो। गुबुन स्टेट गुबुन काउन्ट्रिफोराव खामानिफोरा मोजांब्लाबो बबेबा गाज्रिबो दं, बेनिफ्राय दरमाफोरा एसे बारा आरो बबेबा खमनिबो दं। दा बेफोरबायदि खिन्थु गावनि लाइफखौ सानोब्ला गावनि इयुनखौ सानोब्ला जों गावनि जिउखौ बासायनोब्ला गावनि जायगायाव माबा मोनसे बिजनेस एबा खामानि मावनानै थानांगौ होननानै आं सानो बर' आइजो आरो बर' सिख्लाफोरखौ। गुबुन बर' हौवाफ्रा एबा बर' सेंग्राफ्रा थांनाया गुबुन जायो। बर' सेंग्रा एबा बर' हौवाफ्राबो गोबां बिदिनो बुथार जानाय, गोबां गारि एक्सिडेन्ट जानानै, गोबाङानो ट्रेनाव गोग्लैनानै ट्रेननिफ्राय आन्दायनानै गोबां बेफोरबायदिनो थैनायबो मोनदों। खिन्थु हिन्जाव माहारि आरो हौवा माहारि बेयाव गोबां फाराग दङ, नङा होमबा? दा बेखौ जों साननांगोन आरो बेयाव बाथ्रा दान्थेलायनो गोनां गैया। नोंथांमोना गाव गावनि लाइफखौ गावबा गाव सान, हारसिङै एबा हिन्जाव गोजायै सिख्ला गोजायै जेराव मेरावनो खामानि मावनानै बेफोरबायदि जिउ फोजोबजानाय एबा जिउ फोजोबनायनिफ्राय गावखौ बासाय, बेखौनो आं नोंथांमोननो सांग्रांथि होनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।